নরেন্দ্র মোদী নরেন্দ্র মোদী যত মিডিয়া দङ दिनै बेलायनो जों दिनै मोदीजीनिबो बार्थडे पालन खालामनायखा तै जों जागा बान्दारिमा लास्ट बर्डार बांग्लादेशनिबो लास्ट बर्डार मिजोरामनि बर्डार दिनै जागा रिसेटलमेन्ट केम्पआव थायो जों प्राय 5000 बर'रक जों बायदिनि विभिन्न दलिया कारै दिनै बीजेपी दल फैनाया बर'आव पाइपलाइन हामबाय जों ताबो बोसोरनि 2 तारिखनि जोंनि मेम्बारशिप ड्राइभ चलि दङ बर' फाइमाजा फैगासिनो नेशनेल जनजाति मोर्चानि प्रेसिडेन्ट समीर उरांजी नेशनेल भाइस प्रेसिडेन्ट जोंनि ननि अपुजी विभिन्न लिडारशिप जोंनि एमडीसी दङ गिदिर देवमाजी जोंनि स्टेटनि लिडार दङ जोंनि बर'नि खास खायै वो पारानी लीडर सब बिपिन दिया बिनी नेतृत्व दिनै 5000 मतन दिनै जोंबाय थायो जयन बायदा आबाय बागैनो बर'नो पाइपलाइन हामबाय बसकांगो दिनै मोदीजीनि लगे संतनाय एकमात्र विकल्प दिनै जनप्रिय मुख्यमंत्री डॉक्टर मानिक साहनि लगे तंनाय मणिपुरे जों दिनै त्रिपुरायाव उन्नति खानाय बेले बेले हामबाय जतन खुलबाय हामबाय अच्छा ता केसा समूह जे 5000 जे फैमिली फाइमानि गुबुननि बदल याकारै ता बि फैमिली बंग बागै ताम बुसकांगो बर' जतन दिनै कांग्रेस सीपीएम जतन याकारै बर' फाइबिका दिनै फाइमानि परे बर'नो जों ताम जतन मेम्बारशिप अनलाइन मेम्बारशिप फाइनाय अनलाइन अफलाइन मेम्बारशिप फाइनाय तै बर'नि लगे जों दङ दिनै जनजाति मोर्चा दङ भारतबर्षनि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी दङ तै त्रिपुरा राज्यनि जनप्रिय मुख्यमंत्री दङ दिनै लगे जतन दङ आमानि बागैनो बर'नि जे नांमानि जों खायनाय बेले बेले हामबाय सागान सेनमोन गावखौजे आरो लाइट थानाय कয়েক বছর পর সিপিএম সরকার লাইটেम हिसाबाव बलाय थानायखौ आरो जादों दाबो दायो दाबो नायखानायनि बारि पाकिस्ताननो उन्नति मा लाबोना बरे जो सिपिएम पार्टीयाव बेरायो बर' सानदारियो खेलायासो जुफाइमा जुफाइमा 21 जना संखाबो नर टोटल कयजना फैमिली फाइका थाइखबो 17 घर बुसुबुतर फाइका उतरखे 22 जना रिचा त्रे रो तो खनामो चिनि मिनिस्टर सामी 5000 ब्रुक फाइमी या बुसुजर तक को बनिन तनिया asal kaya rotak sila, oke, abale cingkrung kami sia, kita juga bu, lokalnya sakan sen menewuya, abate bayar le, abale harus sungai, abale oke, tong stamning pernah. CPM hapang tongpugo je 25 besar hapang tongpugo je samung khaipugo busuk jarte develop khai maya ni bagai nung tini BJP hapang go develop khai phaka. Tak oke, বিভিন্ন unnoti ma नंगुना सुंदरना आबाराव लेखापा स्टेज सामनायखौ चाकरि स्टेज खेलमा आबाराव सगे आबायनो निन सिनेमुका निन सिनेमो आइ मुका राजकुमारिया बो कामिनि उंगय आंखे साइकानि साइकानि